बेनाबो रिकास बर' बेनि चेनेलखौबो थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होगोन हागोन चेनेलनि मुङानो जाबाय रिकास बर'। हे आग्रानि गेमा गोदानदो र' थांगासिनो ओइ रायजोनि खामानि दंमोन हाग्रा दानदो दिनै रायजोनि जोंनि बाथौ मन्दिरनि हाग्रा दानदों नोड़ा रायजोफोरा जोंना बायाव दङ गासिबो गसंनानै दिनै सायाव जिरायना दं जोंना खासे सारा नैदा बेनो नोड़ा जोंनि मानसिफोरखौ नायलाय रायजोफोरखौ बारा मानसि जोंनिया रायजोफोरा हंला हंलिद्रायलै फटक साफायनो नाङा लाजियो नामा लाजियो आकाशा सारा जोंना जोंनिया खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंखौथ' नोंसोर सिनायदो जानांगौ बिथाङा बेनाबो मोनसे चेनेल दङ रिकास बर' खुलुमबाय आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेनि चेनेलखौबो खुलुमबाय लोगोफोर अननानै नोंसोरनि अननायानो आंनि अननाय नोंसोरनि अननाय गैयाबा आंहा जेबो गैया आं आग बारायनो हाया दै दान बारा गैला दै नावमानल'सै आसका मोजां ना खबरा मार लेथ्रालै हाग्राया नायो अन्थाइ गोजालै ना आयं आयं इयो रायजोआ खैजोनलै सानै दं सासे सानै साथाम बैयाव साब्रै साबा सयजन खातजन आठजन न'जन 10 जन 11 जन 12 जन 13 जन 14 जन 15 जन 16 जन दङ गासै आंजों दा गामिनि भितराव बे आयंआनो मावथिसिन जोंना भलि गेलेयो जों बेयाव बेलासि जाबा भाइटि दान दे जाबाय ना बिसोरो मन्दिरनि खामानि मावदो हाय गय फुलि रज'दो माथोयाव जोंनि रायजोनि बाथौ मन्दिराव खामानि मावदो दिनै मोजां दा नै राखेब फैदान ओइ माहाय एरसोदो वा आं एरसोदो थांदो बाला मा खालामोनलै मन्दिर बानायनो दोनदों ना माया बुंगोन नामा नों बुं माबा मोनसे गैया खामानियानो गैया बे आयं मन्दिरखौ बानायगोन र' गाबोन सबनिया बानायनोसै गाव सबनिया ना खुन्था सुन्थाबोथ' नांबाय खुन्थाखौ लाबोसिगोन बायनानै बेयावबो जोंना वाटार साप्लाइ मोनसे सोलिगासिनो बै नै
हाग्रायाव आं बारबाय थागोन नोंसोर था सोंबाय थागोन नों ओरैसो बुंबाय था अ दा जाले होमबा मानसियानो दोङो आंखौ दे साफ्रा लुदो दा सालांसै सालोंनो जिरायजोब्बाय रायजोफोरा लोंथारबाय आं लाल भुटाननिसो माथो राम मावनायनि खामानि मावनायनि राम लोंनांगौलै बिराद मोजां देहाफोरा थिगैनो थायो मोजां थायो लाल लोंनायखाय जों सेरेबखौबो लोङा लालसो लोङो जों भुटाननि राम लोङो आमगुरनि मानसिफ्रा बिदि टाग्रालै ओंखायनो ओमफ्राय मटा गोजा लाबो गथ'खौ लाबो मोनसे लोंनोसै आंनि चेनेलखौ सोरबाफोर नायदोंब्ला भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बावगारथाङा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम बेनाबो रिकास बर' बेनि चेनेलखौबो थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होगोन चेनेलनि मुङानो जाबाय रिकास बर' बाय बाय